गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय 2025 मायथाइयाव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बानजाय आफादनि मावखुलि गायसननायखौ बेखेवबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव खुंजागोन आरो बे बोसोरारि जथुम्माखौ खुंनो डिमाकुसि ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आफादफोराबो साखाफारा जादों। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि खुंफुंनो लानाय बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। हायार सेकेन्डारिनि बर' बिजाबखौ बेसेन होनाङाजासे बर' फरायसाफोरा मोननो हानायनि थाखाय आसामनि इडुकेसन मिनिस्टारनिसिम गोसोखां बिलाइ गथायनाय जादों होननानै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायदों। बिथाङा बुंबावदों, हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि बर' बिजोंनि बिजाबा अलरेडि ओंखारखाबाय, थेवब्लाबो एसे एनै गोरोन्थि जानानै दं, बेखौ फोसाबनाय जागोन। सेकेन्ड इयारनि गांनैसो बिजाबखौ प्रेसआव होनाय जाबाय आरो माखासे बिजाबखौ सोदांबाय थानाय जादों। सोदांनाया जोबबानो बेखौबो प्रेसआव होनाय जागोन। प्रेसआव होनाय लोगो लोगोनो फरायसाफोरा बिजाबखौ मोननो हागोन होननानै नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायना होदों। काश्मीरनि कुलगामाव गुलि गावलायनाय जाथाय। बे गुलि गावलायनाय जाथाया रैखाथि हान्जा आरो उदखारि हान्जानि गेजेराव जादोंमोन। बे गावलायनायाव काश्मीराव रैखाथि हान्जानि मोनसे गिदिर जाफुंसारदों। मस्ट वान्टेड मुं फारिलाइयाव थानाय उदखारि बासित आहमेदारा गावथार जायो। रैखाथि हान्जाया काश्मीरनि कुलगामाव 3 उदखारिफोरखौ गाग्लोबदों। थांनाय मंगलबारखालि रैखाथि हान्जा आरो उदखारि हान्जानि गेजेराव मोगा-मोगि गावलायनायाव 3 उदखारिफोरनि जिउ गोमायो। मस्ट वान्टेड बासित आहमेदारआ लश्करजों मदद होजानाय उदखारि आफाद रेजिस्टेन्स फ्रन्टनि सासे गोख्रों मावथिमोन। उदखारि बासित आहमेदारा बे मोगा-मोगि गावलायनायाव जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बासित आहमेदारा रैखाथि एजेन्सिफोरनि मस्ट वान्टेड लिस्टआव दंमोन आरो बेनि सायाव जायफोर खौरां हरनो हायो बेनो 10 लाख रांनि बान्था होनाय जागोन होन्नाबो फोसावदोंमोन। उदखारि बासित आहमेदारा सा 18निबो बांसिन रैखाथि हान्जानि मावथि आरो नोगोरारिफोरखौ बुथारनाय जाथायफोराव लोब्बा दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि बारग' डिसि बर्नाली डेकानि हेंथायै गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय FIR होदों। कक्राझार जिल्लानि बारग' डिसि अदेबानि आथिखालनि नलबारि जिल्लानि डिसि बर्नाली डेकानि हेंथायै खोला नलबारि रेभिनिउ सार्कलनि सार्कल अफिसार अर्पणा शर्माया गोसोआरि दुखु होनाय आरो गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनानै FIR होदों होननानै मिथिनो मोन्दों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै गोख्रों अजद थिखांदों। अनुज थापन मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमानायखौ लानानै सलमान खाननि हेंथायै गोख्रों अजद होदों। जिउ गोमानाय अनुज थापननि बिमाजों लोगोसे बिश्नोई हारिनि सुबुंफोरा गोख्रों अजद दैखांदों सलमान खाननि हेंथायै। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि गेलेक्सि एपार्टमेन्टआव गुलि गावनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायजोंनो सोमोन्दो थानाय अनुज थापन मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ हमदोंमोन। अनुज थापनआ पुलिसजों हमजानायनि उनाव जोबथेसालियावनो जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। अनुज थापननि बेबायदि जोबथेसालियावनो जिउ गोमानाय जाथायखौ लानानै बिश्नोई हारिनि सुबुंफोरा गोख्रों अजद होदों सलमान खाननि हेंथायै। अनुज थापननि जिउ गोमानाय जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो दाबि खालामदों बिश्नोई हारिनि सुबुंफोरा। बेजों लोगोसेनो अजद दैखांग्राफोरा सलमान खाननि हेंथायै पुलिसनि खाथियाव FIR होनो थांखि लादों होननानैबो मिथिनो मोन्दों। थांनाय 7 मे कक्राझार लकसभा बियाबाव थामथि खोलोबनि बिसायख'थि जानायाव माखासे दुंहाव थासारि सोमजिदों, जेराव UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरा BPFनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारीखौ बुनायनि गोख्रों अजद थिखांदोंमोन। बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों लैहोर लैहोर गयारीखौ गाग्लोबनायनि सायाव खेंफोरथि होदों। जायफोर लैहोर लैहोर गयारीखौ गाग्लोबदोंमोन बैसोरखौ CCTV फुटेजनि गेजेरजों सिनायथिनो हाजोब्बाय। बैसोरनि हेंथायै कक्राझार पुलिस थानायाव FIR होबाय होननानै दावराव देख्रेब नार्जारिया मिथिहोदों। FIR होजानाय सोद्रोमाफोरनि गेजेराव दं अशक गयारी, जेनेरेल सेक्रेटारि देबोरगाव ब्लक UPPL, खोमदोन गयारी, सोमदोन दैमारी, दुलाराय बसुमतारी, बबेन बसुमतारी एबा बि बक', बारग' NLFB आरो
माखासे सोद्रोमाफोरा FIR नि लिस्टआव दं होननानै दावराव देख्रेब नार्जारिया मिथिहोदों। कभिड भेक्सिनखौ लानानै दासान्दि माखासे खौरांआ गोसारगासिनो। बे समावनो फिन आरोबाव मोनसे खौरांआ सोराङाव फैदों। बे समाव मार्केटनिफ्राय कभिड भेक्सिनआ गैया जालांबाय। कभिड भेक्सिन दिहुनग्रा कम्पानिया कभिड भेक्सिन साप्लाइ खालामनायखौ बन्द खालामबाय एबा फार्मासिफोरनिफ्राय भेक्सिनखौ बोखारफिनबाय। गासै मुलुगनां मार्केटफोरनिफ्राय कभिड भेक्सिनआ गैया जालांबाय। कर'ना भेक्सिननि साइड इफेक्टफोरनि बागै बे समाव गासै मुलुगावनो मोनसे गिखांनाय सोमजिदों। कर'ना भेक्सिन दिहुनग्रा एस्ट्राजेनेकानि बिथोन बायदियै कम्पानिया मार्केटफोरनिफ्राय गासैबो भेक्सिनफोरखौ बोखारफिनजोब्बाय। मुलुगनाङैनो कभिसिल्ड भेक्सिननि सायाव गिदिर सोंलु सिखांदों। बेजों लोगोसे भेक्सिन दिहुनग्रा कम्पानिया बुंदोंमोन दि भेक्सिनखौ साइड इफेक्टनि थाखाय नङा, गुबुन जाहोनफोरनि थाखायसो बोखारनाय जादोंमोन होनना। आसाम पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय सासे सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुङा आलफानि सोद्रोमामोन आरो बे हमजानाय सुबुंखौ आलफानि सोद्रोमा डन बरा होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे आलफानि सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे दुमदुमायाव हमनो मोननाय जादों। हायार सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टखौ दिनै एबा 9 मेआव फोसावनाय जागोन। जायफोर हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ होदोंमोन बैसोरो दिनै फुंबिलिनि 9 रिंगायाव रिजाल्टखौ मोननो हासिगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मैया मोनाबिलि समाव सिगांनि टुइटार एबा आथिखालनि एक्सआव फोसावनानै होदों। 2024 मायथाइनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादआ 12 फेब्रुआरिनिफ्राय 13 मार्चसिम जादोंमोन आरो बेनि रिजाल्टखौ दिनै मोननो हासिगोन। एयार इन्डियानि गं 86 फ्लाइटफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। गासै गं 80 इन्टारनेशनेल आरो डमेस्टिक फ्लाइटफोरखौ केन्सेल खालामनो गोनां जादों। बेनि गुबै जाहोनानो जादों गासै 300 क्रू मेम्बार्सफोरा बेमार जानायनि सुथि लानायनि जाहोनाव एयार इन्डियानि फ्लाइट्सफोरा केन्सेल जादों होननानै मिथिनो मोनदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।